जों दिनै 1.3 सोंनाय बिदांनि सायाव सावरायगोन। जों सिगाङावहाय सोंनाय बिदां 1.3 आरो 1.9खौ सावरायखांबाय। दा नोंथाङा भिडिअफोरखौ नायाखैब्ला आरो बै सोंनायफोरावहाय जुदि डाउटफोर दङब्ला नायनानै लानो हागोन। भिडिअआ चेनेलावनो दङ, हाबनानै नाय। आरो प्लेलिस्टआव दङ मोनसे, आं बेवहाय थाखो 9 आरो थाखो 10 आलदा आलदा होखादों। दा बे प्लेलिस्टआव हाबनानै नायोब्ला नोंसोर नुनो मोनगोन थाखो 9नि सोंनायनि जेनाखि मावफुंथायफोर बिसोरो आलदायै दङ आरो थाखो 10निया आलदा। बेवहाय नायोब्ला नोंसोर इजिसिनै नायलांनो हागोन। लाइन लाइन होलांखानाय दङ। जोंहा सोंनाय बिदांनि 1.1नि पार्ट 1 पार्ट 2, सोंनाय दशमिक 1.2नि पार्ट 1 पार्ट 2 बेबायदि रोखोमै होलांनाय दंखायो। दा नायनानै लानो हागोन। दा बिदिब्ला जोङो नैबे सोंनाय बिदां 1.3खौ जागायदिनि। दा सोंनायाव दङ जोंना फोरमान खालामदि √5आ रानजोबथायि। दा जोंना रानजोबथा जानांगौब्ला जोंना मा जानांगौ? जों मोनसे अनजिमाखौ जोङो थारमाने जों p/q महराव लिरनो हानाय जानांगौ। जों जायखिजाया अनजिमाखौनो माने जुदि बेयो रानजोबथाब्ला जों बेखौहाय जुदि हमनानै ला जोंना नैबे हमनानै ला जों 6आ रानजोबथाबा जों बेखौ मा p/q महराव लिरनो हानाय जानांगोन जों। दा बे p/q महराव लिरनो हायोब्ला जोंना नैबे क्यूबआ जोंना लाथिख' जानो मोना। जोंना बे क्यूबआ लाथिख' जानो मोना। दा जोङो नैबे जोंना रानजोबथा अनजिमा नालाय जों बेखौहाय बेबायदि महराव मारै लिरनो हायो? जेनेबा जों 12/2 जों बेबायदि महराव लिरनो हागोन हाया? जों बेखौ दानोबा 6 मोनो। जोंहा नैबे क्यूबआ जोंना लाथिख'बो नंला आरो जोंना अब्ला जोंना नैबे जेनाखि कन्डिसन, बे कन्डिसना जोंना सेटिसफाइ जाबाय। बिदिब्ला जोङो बेनिफ्राय जों मा बुजिखो? जेनेबा जों जायखिजाया मोनसे अनजिमाखौहाय जोङो जुदि बे अनजिमाया रानजोबथाब्ला अब्ला बियो जोंहा p/q महराव जों बेखौ लिरनो हाथारगोन आरो बेवहाय जोंना क्यूबआ जोंना लाथिख' जानो मोननाय नङा। अब्ला बे मेन कन्डिसनानो बेखौनो गोसोआव होनानै ला, बेजोंनो जों मावफुंथायफोरखौ मावलांजोबगोन। दा बे सोंनाय बिदाङा इम्परटेन्ट। आनजादाव बेनिफ्राय फैबाय थायो। मोनसे नङा मोनसेया फैखाथारगोन। दा ओंखायनो गोसो होनानै नाय। दा जों फिननायखौ जागायदिनि। हमबाय √5आ रानजोबथा। जोङो गिबियावहाय रानजोबथा होननानै हमनानै लानांगोन। जोंना रानजोबथाय प्रुफ खालामनांगौ, जों रानजोबथाय फोरमान खालामनांगौ जों। बेनिखायनो जों फार्स्टआव रानजोबथा हमनानै लाबाय। थामहिनबा जों लोगो रोदा a b is not equal to लाथिख', थारमाने b आ लाथिख' नङाखौ जों दिहुननो हायो जेराव √5 a/b। जों दहायसो नायदोंमोन ना, जेनेबा नै 6नि एग्जाम्पल लादोंमोन जों। 6खौ जोङो मा p/q महराव लिरदों। जोंहा बेवहाय a आरो b खौ जों हमनानै लादों। p/qनि जायगायावहाय जों a/q लिरबाय। हमबाय a आरो b आ सेनि अनगायै गुबुन मोनसे आगोसार सानजाबगिरि दं। a आरो b आ जोंना बिसोरो थारमाने सेनि अनगायै गुबुन मोनसे आगोसार सानजाबगिरि दं। बेना सेल' नङा, थारमाने गुबुन दंबावो, जेनेबा 2, 3 बिदि हमनानै लाबाय जों। अब्ला जों आगोसार सानजाबगिरिजों राननो हायो आरो साननानै लायोदि a आरो b आ लोगो रोदा। बिदिब्ला जोङो जुदि जोंना दस्रा दं होनना हमना लाबाय नालाय जोङो, बिदिब्ला a = √5b। थारमाने जों b खौ ओरै लाबोबाय, a खौ बिथिं लाबाय, जों लिरनायखौ सोलायबाय। बिदिब्ला जों फारनैथिंबो बर्ग खालामसै। एबार फारनैथिंबो बर्ग खालामबा जोंना नैबे रोदाया गोमोरगोन। रोदाखौ खोमोरनो थाखायनो जों बर्ग खालामगोन। दा बर्ग खालामोबा a² = 5b²। फारनैथिंबो बर्ग खालामनानै जों बेबायदि लिरनायानो जाबाय। बेनिखायनो a² आ 5जों रानजाग्रा। बिदिब्ला a आबो 5जों रानजाग्रा। जुदि जोंना a² आ 5जों रानजाग्राब्ला जोंना a आबो निस्सय 5जों रानजाग्रा जाखागोन। हमबाय a = 5k। जों a खौ नैबे a खौ जों 5k हमनानै लाबाय, जेराव k आ रग' अनजिमा, जायखिजाया मोनसे रग' अनजिमा। बिदिब्ला जों a खौ जों हमनानै लाबाय नालाय, जों नैबे a खौ जों नैबेयाव बसायबाय। 5k² जोंना a नि मानखौ जों बसायबाय नालाय, जाय होल स्क्वायर फैबाय = 5b²। बे 5b² आ ओमफ्राय फैखो नैबेनिफ्राय फैबाय। जोंहा नैबेवहाय 5k बसायबाय, नैबेथिं 5b² आ बे फैखाबाय। दा बेनिफ्राय जों मा मोनो? b² = 5k²।
जेनेबा जोंना नैबे 25 जाबाय नालाय बिनि होल स्केयारा 25k स्केयार जागोन जों 5 जों रानोब्ला जों बेखौ 5k स्केयार मोनगोन अब्ला जोंना b स्केयारा ओरै दल' थागोन अब्ला b स्केयार इकुवेल टु 5k स्केयार दा बेनिफ्राय जों मोनोदि b स्केयारा 5 जों रानजाग्रा अब्ला जों बेनिफ्राय मिथिबाय b स्केयारा जाहैबाय 5 जों रानजाग्रा बिदिब्ला b आ 5 जों रानजाग्रा थारमाने जोंना b स्केयारा 5 जों रानजाग्रा नालाय b आबो निश्चय 5 जों रानजाग्रा जाखागोन बेनिखायनो a आरो b आ खमथारब्लाबो मोनसे आगोसार सानजाबगिरि 5 दंथारो दा जोंना नैबे a आरो b आ जोंना बहाय 5 जों रानजायो बेबो 5 जों रानजायो नालाय जोंहा बेखौ जों दिन्थिनो हाबाय नालाय जोंना बहाय मा बेयो मोनसे 5 दंथारो बेना थारमाने बेना 1 नि अनगायै 5 दंथारो आगोसार सानजाबगिरिया नाथाय बेयो नैबे थार बाथ्राजों बेरेखा जायोदि a आरो b आ लोगो रोदा जोंहा नैबेहाय a आरो b खौ जों लोगो रोदा होननानैसो हमनानै लादोंना दा लोगो रोदा जायोब्ला जोंहा बेबायदि थानो हाया अब्ला बेनिखायनो बेयो मा बे नैबे लोगो रोदासो नालाय जोंना बेबायदि जानो हाया अब्ला बेनिखायनो बियो p/q महराव लिरजाया अब्ला अबे लिरजाया जोंना बिदिब्ला जोंना √5 आ माने p/q महराव लिरजाया जों हमनानै लानायानो रानजोबथा हमनानै लाखादोंमोन अब्ला बिदिब्ला √5 आ रानजोबथायो अब्ला जोंना फिननाया लास्टआव मा जोंना बेबायदि महराव लिरजाया नालाय जोंना √5 आ मा जाहैबाय जोंना रानजोबथायि जाहैबाय आरो दा बेयाव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया स्टेप बाय स्टेप लिरनानै लालांबानो जागोन ओमफ्राय आनजादाव बेबायदिनो लिरबानो जागोन मोजां नाय भिडिअखौ पज खालामनानै लिरनानै ला दा जों बे सोंथिनिनो गुबुन मोनसे सोंथियाव जों आवगायदिनि दा बे 2 नम्बर सोंथियाव दङ फोरमान खालामदि 3 + 2√2 आ रानजोबथायि दा जों बेखौ प्रुभ खालामनांगौ थिग जों दा एसे सिगाङाव बानायनाय बायदिनो बानायगोन हमबाय 3 + √5 आ रानजोबथायि 3 + 2√5 आ रानजोबथा जुदि रानजोबथा हमनानै लायोब्ला जोंना थामहिनबा जों रोदा अनजिमा a b b = 0 खौ दिहुननो हायो जेराव 3 + 2√5 आ a/b दहाय 6 नि एग्जामपोल लादोंमोन ना जों बेबायदिनो जों बेखौबो जा हमनानै लाबाय ab pq नि जायगायाव जों ab हमबाय जा रानजोबथा हमनाय लोगो लोगो नैसोर फैखागोन दा बेयाव जोङो नैबे फर्मखौहाय जोङो ओरै √5 खौल' दोनगोन जों नैबे 3 आरो नैबे 2 बेखौ जों हरै लांजोबोब्ला जोंना मा जाहैगोन जोंहा नैबे दाजाब 3 आ जोंथिं थाङोबा दानख' 3 जाहैगोन -3 जाहैगोन a/b -3 ओमफ्राय नैबे 2 आ जोंना हरै थाङोबा हाफ जाहैबाय जिहेतु a आरो b आ रग' अनजिमा बिदिब्ला 1/, जिहेतु a आरो b आ जोंना नैबेयो a आरो b आ जोंना मा रग' अनजिमा जोंना जुदि रानजोबथा जायोब्ला जोंना a आरो b थागोन आरो a आरो b आ जोंना रग' अनजिमा जाखागोन दा जों हमनानै लाबाय नालाय रानजोबथा जोंना बेयो जाफैगोन दा a आरो b आ जिहेतु रग' अनजिमा अब्ला जोंना नैबे अनजिमाया जेनेबा √5 नि ओरै आगदा साइडजों थानाया समान समाननि आगदाजों थानाया जोंना रानजोबथा जाहैगोन बेनिखायनो √5 आ रानजोबथा जुदि बे रानजोबथाबा √5 आबो निश्चय रानजोबथा जागोन नाथाय बियो नैबे बाथ्राजों बेरेखा जायोदि √5 आ रानजोबथायि जों एसे सिगाङावसो प्रुभ खालामबोदोंमोन ना √5 आ रानजोबथायि होननानै दा नैबेयो जुदि जोङो नैबेखौहाय जोंहा लिरनो हायो बा जोंना नैबेबो रानजोबथा जागोन नाथाय जों मिथिगौ √5 आ रानजोबथायिखा बेनिखायनो बियो बेजों बेरेखा जाहैबाय बेनिखायनो जों थिरांथा लानो हायोदि 3 + 2√5 आ रानजोबथायि अब्ला जोंना फिननाया जोब्बाय जोंहा रानजोबथायि देखायखानांगौमोन नालाय दा बेवहाय फिननायखौ जों बेबायदि लिरनानै लाबानो जागोन बुजियाखैब्ला खनसे नायफिननानै बुजिनो नाजा जेबो गोरा गैया बेवहाय आरो आनजादाव बेनिफ्राय मोनसे नङा मोनसे फैखायो दा 3 नम्बर सोंनायाव जोंना मोनथाम सोंनाय दङ बे सोंनायफ्रा फ्राय एखेयानो नोंथाङा गावनो गाव बानायनानै नाय बुजिसिनगोनबो बेबायदि खालामोब्ला
दा उननि भिडिअफोरनि थाखाय नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नोंथाङा जेनेबा नोंथांनि लोगोफोरजों शेयार खालाम जाहाथे बैसोरबो माने बेखौ बुजिनानै आनजादाव मोजाङैनो लिरनो हायो।